खुलुमबाय क'क्राझार। वेलकम टू द माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथार बरायहरनाय जालायबाय। दे बिदिब्ला नोंथांमोना नायहरबाय थादोलाय। नै दा जों सफैबाय चन्द्रपारायाव। माखासे टेक्निकल उसुबिदानि थाखाय नांगौ बेनि थाखाय आङो हाजाय आफादनि जानानै निमाहा बिदों। जोंनि गेजेराव गोबां मुंदांखा देंखोगिरि दङ। आब' सुलेखा बर'खौ बुधबार गौतम गसाइ आरो गोबां जोंनि बर' मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो बेनिफ्राय थायो। जोंनि नसुंसे खाथिनि
어ರುणाचलनि एके जिल्लाखौ लाफि सासे मुंदांखा रोजाबगिरि जों लाबोदों जों ज' रंजालायनो होननानै बेनिखायनो जागायजेननायनिफ्रायनो जोबजासे बयबो आब्रुथियै बयबो जों नायो बयबो नायनो फैदों गावबागाव फेमिलिखौ लानानै फैदों बोराय जोङो आर'नाइजों बरायनो लुबैदों मिस आनिया ब्रह्म बिथाङाबो सासे पपुलार प्लेबेक सिंगार बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय बे फेलिसिटेथार बिगियान आर'नाइ आथिं खबनानै हरनानै बयबो आनिया ब्रह्म बिथांखौ जों खुलुमबाय क'क्राझार सब ठीक है भाई इतना सारा क्राउड हम कभी नहीं दिखाए कसम से एक्चुअली हम लोग थोड़ा सा हम लोग जल्दी आया था भाई 5 बजे पहुंच गया था लेकिन ये साउंड के चलते थोड़ा सा समय लेना पड़ गया कपड़ा चेंज करने के लिए वापस जाना था लेकिन कपड़ा इधर ही चेंज करते हैं मुझे तो थैंक यू सो मच गाइस फॉर गिविंग मैं इफ यू गाइस डोंट माइंड मैं प्लीज वो पास में ले सकता हूं क्या मैं थोड़ा लास्ट चेक करना चाहता हूं अपने वॉइस को एक बार